गिबि गिबियाव गासैबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे भिडिअ बरायना लानाय जाबाय। लोगोसे फैबाय थानाय समाव इसोरनि अननायाव आफा बोराइ बाथौनि अननायाव जों जेब्लायबो मोजाङै मोजां थाबाय थानो हालांगोनखौ जोंनि बर' माहारिनि उदांस्रिनि थाखाय दुलाराय बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि बेसेननि थाखाय दिनैसिमबो जोबथेसालियाव थानो गोनां जानाय मानगोनां रन्जन दैमारि सारखौ मेडिकेलाव थांनायखौ जों नुनो मोन्दों। बेनिनो सर्ट मोनसे भिडिअ फुटेजखौ नोंथांमोननि सेराव नैबे स्क्रिनाव होना दोननाय जाबाय। दिनैयो मोनसे बाथ्रा बुंगोन आङो बुहुमनि साफ्रोमबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोननि सेराव। दिनैयो जोंनि बर' हारिनि स्टेजआ फैयै फैयै नैबे स्टेजाव दं आरो दानि जाबायदि स्टेज दिनै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा मिथिगौ। दिनै फैबाय थानाय समाव जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमखौ लानानै जों आरोबाव सानबैसेबाव जोङो पलिटिकेलि गावजों गाव डिबेट खालामलांबाय थानो। दा बेफोरबायदि गावजों गावनि गेजेराव बर' फिसाफोरखौ गावजों गावनि गेजेराव पलिटिकेलि डिबेट खालामलाय होबाय थानानै पलिटिकेलि बर' फिसाफोरखौ डिभाइड जाहोबाय थानायखौनो दिनैयो आसाम स्टेटनि एन्टि बड' हारिनि सुबुंफोरा नाजाबाय थादों आरो बिसोरो बेखौनो लुबैबाय थायो। जायनि थाखाय दिनैयो बै एन्टि बड' हारिनि सुबुंफोरानो जोंनि माखासे बर' फिसाफोरजों लोगो जाफ्लानानै जोंनि बर' फिसाफोरनि गेजेरावनो माने गावस्रा होनो नाजानायनि माखासे डार्टि पलिटिकेल इस्युफोरखौ दिनैयो सोना होगासिनो दङ आरो बैफोर एन्टि बड' कमिउनिटिनि मानसिफोरजों लोगो जाफ्लानानै समनि फाखनाव आन्दायबायनानै एसे एला बेसेन मोननायनि जाहोनावनो माखासे सिट पावार मोननायनि थाखायनो माखासे बर' फिसाफोरा दिनैयो जों बर' फिसाफोरनि गेजेरावनो पलिटिकेलि डार्टि इस्युफोरखौ दिनैयो सोगासिनो दङ। जेराव दिनैयो आपकामिं 2025 बिटिसि बिसायख'थिया बांद्राय गोबाव गैला। बे समावनो जोङो पलिटिकेलि गोबां रोखोमनि माने जाथावथारै डायलग मारनायफोरखौबो जों खोनानो मोनो। दा बैफोर माखासे जाथावथारै बर' हारिनि बिखायाव जालांनाय जारिमिननि बाथ्राफोरखौ दिनैयो जोंनि पलिटिकेल प्लेटफर्माव बुरखां रायखां दिनैयो बबे मोनसे बेनिफिट्सनि एंगेलजों पलिटिकेलि गेम प्ले गेलेलांनो नाजाखो बैफोर माखासे पलिटिकेल लिडारफ्रा दिनैयो जेसेबांखिनि लिडार दङ जोंनि हारिनि गेजेराव गासैबोथ' जोंनि बर' हारिखौ उदांस्रि खालामनांगौनि थांखियैनो बर' माहारिनि थाखाय सोमावसारबोनाय साफा दैदेनगिरिमोन। दा फैयै मोनसे ओरैबायदि स्टेज सफैदों जोंनि बर' हारिनि गेजेराव जाय स्टेजावनोखि जोंनि बर' हारिनि ओरैबायदि बर' फिसाफोर जोनोम जादों जाय बर' फिसाफोरानोखि गावबा गावनि बेनिफिट्सनि थाखाय जोंनि बर' हारिनि थांखिनि बिखायाव गसंनानै दुलाराय बर' माहारिनि बर' फिसाफोरनि सिगाङाव गसंनानै माहारिनि सेन्टिमेन्टेल गोबां गोख्रों माने लेक्सार डायलग मारिबोदोंमोन। दा बैफोर माखासे लिडारफोरखौ बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा नंमारगौ बेफोरबायदि साननानै सापर्ट होबोदोंमोन, थुलुंगा होबोदोंमोन। नाथाय फैयै दिनै मोनसे स्टेजाव बैफोरबायदि लिडारनि आबुं गाज्रि डार्टि अहंकार गोसोनि आखुखौ दिनैयो जों बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों हमदांनो हाबाय। दिनैनि बे समाव प्रमद बर' बिथांखौ UPPL पार्टिनि होननानै बा बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि होननानै दिनैयो जों सोंखारियाखै। स्पेसियेलि बिनि माखासे पार्सनेल डायलगफोरनि सायाव जों दिनै सोंखारिनो गोनां बाध्य जानानै फैदों। प्रमद बर' बिथांनि गोबां रोखोमनि गोबां पलिटिकेलि नंखाय डायलगफोरखौ दिनै जों बुंबाय थानांगौनि जा दरखार गैया। दिनै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा दिनै मोनदांजोबखाबाय। दिनैयो गोजोननि बाथ्रा बुंबाय थादों प्रमद बर' बिथाङा थांनाय 2027 जानुवारि बिटिआर पिस एकर्ड एग्रिमेन्टनि उनावहाय दा दिनैयो मानगोनां प्रमद बर' बिथाङा पलिटिकेल सिस्टेमाव फैदों, मोजांनि बाथ्रा, जोंबो गोजोननाय मोनदों। जों बेफोरबायदिनो पलिटिकेल प्लेटफर्माव थानायजों लोगोसे गुबुन मोनसे दाब जायगाफ्राव थानानै जोंनि माहारिनि थांखिखौ दिनै एसे गाबोन एसे आगानफा आवगाय होलांनांगौनि थांखिफोरखौसो जों माने साननांगौ आरो साननानै नाजानायजों जों माने खामानिफोरखौ जों मावलांनो जेब्लायबो नाजालांबाय थानांगौ। दा जों ओरैबायदि मोनसे स्टेज नुदों जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजोंनो सनितपुर बिस्वनाथनि बर'फोरखौ लोगोसे आउट अफ बिटिसिआव थानाय बर' फिसाफोरखौ माने पलिटिकेलि डिभाइड खालामहरनो नाजानाय, पलिटिकेलि इउज खालामनो नाजाहरबाय थानायखौ जों दिनै नुनो मोन्दों। दा दिनै जोंनि बिटिसि पलिटिकेलनि थासारिजों जोंनि बै आउट अफ बिटिसिआव थानाय बर' फिसाफोरखौ माने असान्ति खालामबाय थानायखौ जों दिनै नुहुरदों। दिनैयो जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों आं बेखौनो बुंदों बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों जों सानबैसे गावजों गावनि गेजेराव पलिटिकेलि गेलेबाय थानानै समफोरखौ बेसेन गोसा समफोरखौ बाबेन होलांबाय थानो, बेफोरबायदिनो जोंनि बर' हारिनि बेसेन गोसा समफोरखौ बाबेन होलांबाय थानोसै नामा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन? बेफोरबायदि
थासारिजों जों जुदि जोंनि माहारिखौ सालायलांबाय थानांगौ जायोब्ला जोंनि बर' हारिनि आद्रा थानाय सिमां आलादा रायजो सेपारेट स्टेट बड'लेण्ड जि थांखि बे मालाबाबो साक्सेस जानाय नङा। बेखायनो पलिटिकेल प्लेटफर्माव दायो ओरैबायदिसो लुबैदोंमोन आरो दिनैसिमबो लुबैयो। दिनै जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव जोंनि ओनसोलारि हानजा होननानै बुङोब्ला जोंनि न'खरावनो दिनै मोननै हानजा दङ, बिपिएफ आरो इउपिपिएल। दा थांनाय मोनसे समाव बे बिपिएफ आरो इउपिपिएलखौ खौसे जानानै जोंनि बिटिसि गभर्नमेन्टखौ सालायनांगौनि थाखाय बिथोन होदोंमोन जोंनि माखासे मेलेमजिबि इन्टेलेक्चुयेल मानसिफोरा आरो जोंबो रायजो राजाफ्राबो दिनै बेखौ हास्थायो। नाथाय सानैसो जोंनि बर' हारिनि बै लिडारफ्रा मा खालामदों, एन्टि बड' हारिनि लिडारफोरजों जाब जाफानानै इउज खालामजानानै गावबा गावखौनो साफा साफा पलिटिकेल लिडार आबुं जाफुंहोनो थाखायनो बिसोरो गलाम जानानै दिनै जोंनि बिटिसि पलिटिक्सआव खामानि मावगासिनो दङ। दिनै बिसोरो लुबैया, एक्सुवेलि बैफोर साफा सानै लिडारफ्रा लुबैया जे जोंनि बिटिसिनि जोंनि बर' हारिनि बिपिएफ आरो इउपिपिएल खौसे जानानै जोंनि न'खरखौ सालायजानायखौ बैफोर जोंनि बर' हारिनिनो सानैसो बर' फिसाफ्रा दिनै लुबैया। जायनि थाखायनो दिनै बेफोरबायदि जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव पलिटिकेलि गुबुन हारिनि डार्टि पलिटिकेल इस्युआ दिनै हाबनानै थेर बेथेर खालामनायखौ जों नुगासिनो दङ। दिनै जोंनि बर' हारिनि बिखायाव थांनाय मोनसे जारिमिननि समाव जों बर'जों बर' गावजों गावनि गेजेराव दानलाय सुलाय जानाय, दावहा नांनाय बेफोरबायदि माखासे दुखुनि जारिमिनफोरा दिनै गावजों गाव बुजिस्लाबनो हालायैयाव जानानै थांबाय। आरो बे बिथिंनि बेलायाव आं बेखौनो बुंगोन, जोंनि बर' हारिनि गेजेराव बर' फिसाफोरनि गेजेराव गावजों गावनि गेजेराव जेसेबांखिनि प्रब्लेम इस्युफ्रा जानानै थांदोंमोन बेनि आन्दोआवबो थारैनो गुबुन हारिनि मोनसे गाज्रि खैसारनि गोहोमा गोग्लैदोंमोन। आरो बे गुबुन हारिनि गाज्रि खैसारनि फान्दोआव जोंनि बर' हारिनिनो सानैसो सेल्फिश दालालि देवानि साइसनि बर' फिसाफोरा जाब जाफानानै फान्दोनि गेजेराव थानानै जोंनि बर' हारिनि बिखायावनो गुबुंले बै गुबुन हारिनि गाज्रि खैसारखौ गोहोम खोख्लैबाय थादोंमोन। जायनि थाखाय जों बर' फिसाफ्रा गावजों गाव मिथिस्लाबियाव गोबां रोखोमनि मुगैथाव जाथायफोरा दिनै जालांदोंमोन। दा बै थांनाय समनि माखासे जालांनाय जाथायफोरनि आन्दोआवबो जेराव गुबुन हारिनि गाज्रि गोहोम दङ आरो बै गुबुन हारिनि जोंनि बर' हारिनि सुथुरफोरा दिनैसिमबो जोंनि बर' हारिनि उनाव थानानै जोंनि बर' हारिखौ माबोरै हागोन हाया माने गाख्लायनो गादबनो नाजागासिनो दङ। आरो स्पेसियेलि थांनाय मोनसे गेजेर समाव जोंनि बर' बिमा माहारिफोरखौ गाज्रियै नोजोर नायदोंमोन। जायनि थाखाय थांनाय मोनसे समाव माने अखा नायदों जिनाहारि खालामजानानै बुथार जादों, अखा नायदों जिनाहारि खालामजानानै गालांजादों। बेफोरबायदि गोबां रोखोमनि गोबां माने डार्टि प्लेन पलिसिफोरजों माने गादब जानो गोनां बायथ' जादोंमोन। आरो बै थांनाय मोनसे स्टेजावनो जोंनि बर' हारिनि बर' हिन्जावफोरखौ बर' सिख्लाफोरखौ नंखाय मोजां मोननायनि लैथोआव गब'होफ्लानानै मा खालामदों, बिसोरो हाबा लाहैफ्लादों, बेनिफ्राय प्रडाक्सन खालामदों। जास्ट बेनोल', जोंनि बर' हारिनि हिन्जावनि सिख्लाफोरनि बडिखौ माने बिसोरो इउज खालामदों। बेफोरबायदि गोबां रोखोमनि गोबां माने प्लेन पलिसिफ्रा जानानै थांदों आरो दिनैसिमबो जागासिनो दङ। आरो फैबाय थानाय समाव जोङो जोंनि थांखिखौ जाफुंहोनो हायागौमानि बेफोरबायदिनो बे आसाम स्टेटनि एन्टि बड' हारिनि डार्टि प्लेन पलिसिफोरजों जोङो सानफा एफा गाज्रि थासारियाव जोंनि जिउ जोंनि समफोरखौ जोङो बाबेन होलांबाय थानो गोनां बायथ' जानानै फैगोन। बेनि समावनो दिनैनि बे समसिमहालागैबो जि गुबुन हारिनि जोंनि बर' हारिनि सुथुरनि मानसिफोरजों थाफानानै खामानि मावग्रा बर' फिसाफोरा दिनैसिमबो जोबनो थाखाय बेसो जोबोद माने साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों। मानि थाखाय? गरसे गरनै बेनिफिट्सनि थाखाय ना सिट पावारनि थाखाय? दा मानि थाखाय दिनै मानि थाखाय बै एन्टि बड' हारिनि मानसिफोरनि आथिं सायाव गादब जानानै दिनै जोंनि बर' हारिनि बिखायाव मा बेनिफिट्सनि थाखाय गुबुंले बारहावा सोमजिहोबाय थाखो बेखौसो साननो गोनां बायथ' जानानै फैदों। जेराव बैफोर मानसिफोरानो जोंनि बर' माहारिनि उदांस्रिनि थाखाय संग्राम खालामबोनाय साफा दैदेनगिरिमोन। दा बैफोर मानसिफोरखौ जों दिनै बुंजायो आरो बुंनो हायो, बैफोर मानसिफोरा जोंनि बर' हारिनि उदांस्रिनि थाखाय बै समाव ओरैनो सोमावसारबोदोंमोन। जेराव बैसोर जेब्लायबो गावबा गाव बेनिफिट्सनि थाखायसो गोदै माखासे माहारियारि बाथ्राफोरखौ बुंबोबाय थादोंमोन। नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन? फैबाय थानाय समाव जोंनि बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों दुलाराय बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरा जाहाथे गाज्रि कन्डिसनाव दा थानो मोनथों आरो बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजोंनो इलिगेलि सोरबा बर' फिसाफोरखौ बुनाय, गादबनाय, होस्रांनाय नुथायफोरखौ जुदि नुबाय थायोब्ला दिगदार जागोन होनना बुंखाबाय। दिगदार जागोन, रावनिबो सिगाङाव थोंजोङै थांनानै फेस खालामनानै प्रब्लेमखौ सोंहैनाय जानाय नङा। सिदा जेरैबायदि खामानि मावदों बेफोरबायदि माने फिथाइखौ होनाय जागोन। आं थोंजों बुंखाबाय दै। मानगोनां बुहुमनि रायजो राजा नोंथांमोन खुलुमबाय।
जय बर' हारिनि जय बर' बिमानि।